साख्रि बाख्रिनि फारसे लामा नायाजासेनो आबादनि फारसे गोसो होथाबदों सासे जाखांफुनाय आबादारि। जाखांफुनाय आबादारि अबसालम बसुमतारिया दायो गय बिफां फुलि गायनायाव गोसो होथाबदों। बिथां अबसालम बसुमतारिया 7 बिगा हायाव गय फुलि गायदों। चिरां जिल्लानि भारत भुटान सीमानि साखाथियाव थानाय दादगारि मैनागुरि फालांगिरि एबा जाखांफुनाय आबादारि अबसालम बसुमतारिया 3 बोसोरनि सिगां न'आवनो गय गायनो थाखाय गोसोआव साननानै गायजेनदोंमोन। दायो गय आबादखौ बांसिननिफ्राय बांसिन फाननो थाखाय 7 बिगानि बांसिन हायाव 35,000 गय बिफां फुलि गायदों। बिथाङा फोरमायदों, गय फुलि आबादनि गेजेरजों गोरलैयैनो गोबां रां आरजिनो हायो। आथिखालनि जाखांफुनाय आबादारिफ्रा बे रोखोमनि खामानिखौ मावोब्ला नखराव जौगाखांनाय फैगोन आरो गोबां रां आरजिनो हागोन होननानै खौरांगिरिनि सिगाङाव बुंथियो। सोरबाफोर गय फुलिनि गोनांथिब्ला नैबे 6000946568 नाम्बाराव सुलाद लानो हागोन होननानै बुंबावदों। बे गय फुलिखौ बानायनायनि मेन थांखियानो जाहैबाय आङो सानदों आंनिबो थाखाय उन्नति जागोन आरो मालायफोरनि थाखायबो उन्नति जागोन। मानो होनोब्ला बे गय फुलिखौ आङो बानायदों रायजो राजानि सुबिदानि थाखायनो। रायजो राजाफ्रा आंनि बे गय फुलिखौ बायनानै लांनो हागोन, बिनि थाखायनो आङो सानखांनानै बे गय फुलिखौ बानायनाय जादों। गय फुलि बानायनायनि सिगां आङो एक्सपर्ट इम्पर्ट आङो भुटाननिफ्राय बल्डार बायदिसिना आङो साप्लाइ खालामो। आङो दाबो बे खामानिखौनो मावगासिनो दङ आरो बेजों लोगोसे आङो नैबे गय फुलिखौ आङो बानायफानाय जादों। बे गय फुलिखौ बानायनायनि मेन उद्देश्यआनो जाहैबाय आङो कमार्शियेलनि थाखायनो बानायदों। आङो फाननानै न'खर फोथांनानै दोननो थाखायनो आङो बे गय फुलिखौ बानायनाय जादों। बे गय फुलिखौ आङो गुबुन जायगानिफ्राय लाबोनाय जादों। आङो बे गयखौ बिलासिपारा होननाय जायगानिफ्राय आङो लायनाय जादों, ओमफ्राय बे गयखौ आङो गायफैनाय जादों। आङो बे गयखौ अरिजिनेलि फाननो थाखायनो आङो बानायनाय जाखादों। मानो होनोब्ला बे गयनि क्वान्टिटिया बिराद गोबां। आङो 7.5 बिगासो हायाव बे गय बागानखौ गय फुलिखौ बानायनाय जादों। ओमफ्राय बेवहाय 35,000 प्लास क्वान्टिटिनि बेबायदि गय फुलिफोर दङ। आङो दा बेखौ फानसिगोन। बे आंनि गय फुलिखौ मोननो थाखाय एड्रेसा जाहैबाय जोंनि दादगिरि हाथिसार ओनसोलनिनो सिङाव थानाय बेबायदिनो धलापारा गामि, बेवहाय फैनानै गय फुलिखौ मोनलांनो हागोन। ओमफ्राय कन्टेक्ट नाम्बारफोरनि गेजेरजोंबो मोननो हागोन। आंनि कन्टेक्ट नाम्बारा जाहैबाय वाट्सएप नाम्बार 6000946568, ओमफ्राय मोनसेया जाहैबाय 8811926242। बे कन्टेक्ट नाम्बारफोराव कन्टेक्ट खालामोब्लानो आंखौ मोननो हागोन आरो बे गय फुलिफोरखौ बायनानै लांनो हागोन। बेवहाय पार्मानेन्टलि आंनि बिमा आरो बिफाफोर थाखायो। बिथांमोनजोंबो लोगो लाफैनानै बे गय फुलिफोरखौ बायनानै लांनो हागोन। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया। क'क्राझार जिल्लानि तिनिआलियाव थानाय बर' बिजोंनि बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालिया दायो केजिनिफ्राय 9 थाखोसिमनि गोदान मुं थिसननायखौ लागासिनो। बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव गुन गोनां सोलोंथाइ होनायजों लोगोसेयैनो नोंथांमोना बे फरायसालियाव थानाय जानायनि हस्टेल खाबुखौ मोननो हागोन। बेजों लोगोसेयैनो बे फरायसालियाव एक्सट्रा टिउसन आरो इंलिश स्पिकिं कर्सखौबो फरायसाफोरनो होनाय जायो। गोसो गोनां फरायसाफोरा मुं थिसननायखौ बाङाय बेसेनावनो मोननो हागोन। बेनिखायनो बड'लेण्ड एकाडेमि सिनियर सेकेन्डारि फरायसालियाव फरायसा एबा नोंथांमोनहा मुं थिसननायनि बागै मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9101488399 नङाब्ला थोंजों फरायसालियाव थांनानै खौरां लाहैनो हागोन।